guys, so welcome back to my Pitangki vlog channel. Guys, दिनै आरोबाव जोङो तामिलनाडुआव थांगोन बोसोराव खनसे तामिलनाडुआव मानो थांगोन नोंसोरनोबो आं दिन्थिलांगोन लामायाव मा नुयो नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे आं नोंथांमोननोहाय भिडिअखौ दिन्थिलांबाय थानाय जागोन दा अब्ला बेनिफ्रायनो जों स्टार्ट खालामनोसै नै Don't call me back until your dreams come true. But I pray for you, be always by your side. Now I've been many places all these years. I used to cry overnight, but now I'm not gonna fit. I guess the stars that show me where I go, just like I knew you were. And life is nothing but a single song. फाइनालि तामिलनाडु मोनफैबाय गाइस लामाबो गोदान जाबाय नै हाग्राबारिजोंसो लामा बानायबाय नै ओरैसो थांनांसिगोन आरो हेल' गाइस फैयै फैयै तामिलनाडु मोनफैलायबाय नै बेंगलरनिफ्राय दिनैहाय जोंहा मोनसे प्रग्राम दङ तामिलनाडुआवहाय नारेंखल बागाना नाय दिनै ओरैबायदि गोम गोमखा नोंथांमोना फैनानै नायफैलानो जाबाय माने तामिलनाडुआवहाय जेरावबो नारेंखल बागानखा नै नै अमा बेदर जानो फैला लायबायलै नै ना मा बुङो अमा बेदर जानो फैला लायबाय होनदां बैयाव नायदोब्रा औ अमा बेदर जानोसो फैलाखादों माथो आरो गावसोरबा जादों दे मोनसे जानायनि माबायदि मोनाखै बेखौ जानायनि पाकानि खाथि माबा 1400 केन नामा महाय थाबावनाय फन सुला मानसिखा नोङो हाय मेडाम वेलकाम बैक फाइनली आफ्टर 1 year every year no every year because we are living very far no yeah so though our mind is near but the person is
खुशी करे महिमा उसकी पैदा हुआ बना इंसान पैदा हुआ बना इंसान देखो भगा शैतान नारे लगाओ जय गीत गाओ शैतान हुआ परेशान Because I'm going to around logistic Purian, Sundarbabe Davai, the Skondam Provo, 15 years of Provo, the Senior Astrobar by Kamana, Arjisiga online, Lucy, Jacoboing Astrobarjim, the Dani Provo, Bulunani, Hawaii, You must book? Huh? Bring them. Yeah, photo session. Photo session. Take photo session. Cameraman lighting. Lighting nang badong leng now, Simon. Oh, labar bar. Okay, lighter mo sa. Kaso sino na mafli? Simon, yes, sir, sir. Dạ khá tới ngày đấy á. Đàn này thì ấy siêu. Okay, cut down. Serba như vậy. Đồ lắm bây giờ lắm. Happy anniversary to you. Happy anniversary to you, brother John and Salome. Happy anniversary. Give. Sao đưa? Cái sao đưa? Sắp sắp lắm. Take this one. Happy Christmas. Hey, I'm not going to be right outside. Just right here. Beसेबां लाइन जाखो जाग्राफ्रा दे मोसाना हो मा थाखो लाइन जाजेनबाय ओंखाम जानोहाय मोसानानै मेंबायना दे खोन्थादो बाजै टेस्टआ माबायदि मा बेदर बेयो सालाद ओमफ्राय बेयो अमा बिबु बिखा पापर ओंखाम अमा बेदर भाजा गोथावखा दे खोन्थादो बोसोराव खनसे रंजानायनि गाइस नै पापर मोनबाय अमा बेदर मोननैखा बेवहाय बिखा बिबु आथें आमाथु गासिबो खर'सिनजों दंजोबो आरो सालाद केरेट गाजर कबि बान्दा कबि ओमफ्राय बेयाव मामालै पापर फारसेनिफ्राय दङ जानायनि दिन ख्रिस्टमास सम
Này. 하나야. Deh, ada. जागासिनो दं Bedonaku baru nasi sama nunggu. आं बेदरखौ बारहोनो हानाय नङा नांगौ मासाव खननैबानो जागोन आं Homblabu. बेदरखौ बारहोनो हानाय नङा औ अमाखौ हयले बारहोनो हागोन आं Musuhku lah. मोसौखौ हानाय नङा बेमार जाग्लिलाबो बारि बागानखौबो नायनानै लादो गाइस नै बारि बागाना आइदि हा ओरै जाहैबाय स्कुल कलेज दङ बेवहाय बोरै फेसबुकआव होनो भिडिअ फट' लादलादों नै समायना नुखादोंनोलै बे 100K खालामना हो दा आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो 100K खालाम सापर्ट खालाम बर'जों बर' ना नंगौ बाय थेंक इउ खोन्थाना होनायनि थाखाय भिडिअ शुटिं जादों BBC सासनि नायख्लिंलायबावोलै सरिसो ओरै नायहैनोलै माबायदि दं जायगाफ्रा बिबारबो गायबाय नै बेयावनो दै लुनो मानसि नांगौ दै लुना होआलाय गाज्रि जागोन दा जाराम बिबाराबो गायबाय नै बेल' नङा दे ओरैहायबो हनै बैजोंबो गायबाय बिबारा नैबे स्कुलखौहाय सिगां बानायदोंमोन ओमफ्राय सिगांनि समावहाय एसेबां हाजोबाखैमोन दा कमप्लिट जाजोब्बाय नै स्कुल ओमफ्राय हरै नै लामायाबो बानायगासिनो दङ माथो लामायाबो बानायजोब्बाय हासिगोनानो नै लामाफ्रा औ नै लामा बानायदों बैयावहाय बानायगासिनो नै नायलांबाय थालानो जाबाय दिन्थिलांगोन आं ओइथिं बिराद हाग्रा दै रोजा होयो सिङाव प्लास्टिक होदों सायाव लहा बैजोंसोमोन गेटआ बैजोंहाय ओमफ्राय लामा बानायनायखाय बन्द' खालामनानै दोनदों नैबे गडाउन ओमफ्राय नारेंखल बागान जाबाय आरो बेहाय नै नुगासिनो मन जगा रे खुशी मना आएगी लग जना फरवरी मन जगा रे खुशी मना आएगी लग बड़ा फरवरी थांला बानायसै नोंसोरो आयै गयनाय बानायनो थांजोबनायसै नै फाइनालि जाखांबाय लोंखांबाय गाव गावबागाव न'आव थांनायसै आरो ना गारि स्टार्ट खालामजोब्बाय गाइस फाइनालि जोब्बाय प्रग्रामा दा गाव गावबागाव न'आव थांनायसै तामिलनाडुआवमोन नैबे जायगाया दा जों बेंगलराव थांफिननोसै आरो जुदि फाइनालि न' मालिकखौबो बिदाय लानाय जायाखै न' मालिकजों बिदाय लाहैनोसै सार
थांनायसै Thank you, हामबाय sir. जानायसै You have seen that? इसोरा मोजां लाखियोब्ला दे मोजाङै नोंथांसि बहुत खामानि दं बेनि गेजेराव मेदामालाय थांबाय थांगोन बे जेबो नंला बे ए दे हाबिनि दे दे बाय बायसै Hey Provina, where is the Provina?